दायो जोङो न'आव थांनानै फैदोंमोन नालाय प्रमद सारनि न' सेरजोंनो थांगोन आरोना। नै नायदो देखायसै आङो। खोरखिनिफ्राय माबायदि ओंखारनो नागिरो नालाय आथिं हरबाय ओंखारनो नागिरनाया। मेगना बे मेगना खोन्थादो। गन्थङा बे गन्थङा नै होनदो गन्थङा बे मेगनखौ खोन्थाबाय। दे खर'आ ओमफ्राय खर'आ मेगना नुवाखै जाम्बानि बिदि खर'आ नै खर' होनदो खर'आ। मेगन बे मेगन गन्थङा बे गन्थङा गन्थं बेलाय खुगा बे खुगा सालाय नै सालायखौ खिथानो रोंबाय। खोमा आथिं हाथाया बे हाथाया नैदे नोंनि खर'आ बे दे खर'आव खोन्थालाय। खर'आ माबा खर'आ बे खर'खौ खोन्थालाय। दुगा जाथारदों माबाया रायज्लायनो रोंबाय ना एसे। नायलाय माहाय खालामनानै थादों मानसिया रागा जोंनानै गाहायावसो जिरायनानै थाबाय नालाय। बोरो आसा रागा जोंनानै नुवाखै गाहायावसो थाबाय। माबायदि खालामनानै थादों। फैदो फै गाखोनो बाथारबाय। थान्दा मोनलायलायो साहा बागान सेरजों। गौरां दालां बियो गौरां गार्डेना बैथिं थाबाय ओमफ्राय नैबे दा नैबेजों फैबाय मागुरमारिजों।